खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलिनि सान ओंखारनायजों ग्रोब सिखारनायजों एकदम गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो गामनाय सोरांनाय लोगो लोगो माबायदि सिखारजेननायनिफ्रायनो दाउ नो जाहरनो जा आं लायनानै जाखानो एकदम भिडिअ खालामनायाबो खस्थ'थारनो ओइ ज' नै दाउफ्रा माबायदि खायसो नुवाखै दाउफ्रा एकदम जै सिखारबाय आथिं उथिं खेख्लाबजोबखायो ओमफ्राय एकदम सोरांजेननायनिफ्राय आदार होआबा जाखाया आरो बिसोरनो एकदम नै दासो उन्दुनानै सिखारनाय थारमाने गोदान बोसोराव थाब सिखारबा थाब सिखारबाय थानांगोन थाब सिखाराखै आरो आं एकदम मोखां माबायदि बुगा लेले नुदों थारमाने जोबोद देलाय नालाय देलायबा सेस नुयो ओमफ्राय देलायबा बुगा लेले नुयो नायलांबाय थादों दिनैनि भिडिअखौ आरो दायो एसे निउ इयारनि एसे रंजानोसै दिनै जानुवारिनि 1 तारिखनि जानोसै खाना एसे खाना दाना गैयाबा बोरै जानोनो जाबायदि जायामोन ओंखायनो नोंथांमोननो बेखौनो एसे देखायनोसै ना दिनै फुंनिफ्राय एसे भिडिअ खालामबाय आरो आं दाउ आदार होनायनिफ्राय सुरु खालाम मोखांखौनो सुवाखै आं दासिमबोनि दासो सिखारदों आरो आं ओरैबायदि थारमाने निउ इयाराव थाब सिखारनायनि जाहोनबो दं थारमाने गोदान बोसोराव थाब सिखारबाथाय एकदम जेब्लायबो थाब सिखारबाय थानांगोन ना बेखायनो एसे गोबाव उन्दुनो मोनो खोमा सानजु 6थायाव सिखारबाय आं सान्दुं ओंखारलायबाय जाहा नै सान्दुं ओंखारबोलायबाय बै अमाखौ नुदोंना बै अमाखौ आं 100K जाबाय बै अमाखौ एकदम नोंथांमोना नाम्बार साबसक्राइब खालामदो आरो 100K जाबा अमाखौ जानो फैबाय 1Kआनो जायाखै दाबो 100Kनि सिगां एकदम अमा जानोबा देनां फिसाजोनि हाबा जों ग्रोब मोनजानायसो जाहैगोन बायदि मोनलायलांबाय आं ओंखायनो नोंथांमोना थाब साबसक्राइब खालामदो आरो आंनि इउटुब चेनेलखौ संग्रायग्रा इउटुब चेनेलखौ थाब साबसक्राइब खालामलाबायना बे अमाखौ जानोसै पार्टि ज'नो नोंथांमोनजों जामायजो बियामजों मोखां नायलायनायनो दे थाब साबसक्राइब खालामदो जामायजो बियाम आरो भिडिअखौ शेयार खालामना बायना हो आइदै थांसै दानिया गुबै आयदायाव जोंनाफोरनि गुबै आयदायानो जाहैबाय ओंखामखौ संनाय साहा फुदुंनाय बे गुबै आयदायाव थांसै आरो आं दा नै जोंनि खाना दाउ 5 केजि दं बेयाव 5 केजि मा होना ने काटला नोंना थिखलायगोरां थिखोनायब्रा एसे आइदे दे मा जागोन बेखौ खोलायनो हायाहाय सोर मिरामिस खाना जादों मिरामिस खाना खायनाखि अबाब आंहालाय लाफा सायबायनो ओमफ्राय आंहा नायग्रा आरो मुंदांखा बिमाल'सै ने हिनजावफ्रा फैनो दाउ ना बेबायदिनो आंनो दंबावो दहाय नाया 3.5 केजिया दा जानोसै आरो बेखौ नायलायनायखौ खेबसे हेपि निउ इयार होनदोब्रा एकदम ज'नो होख्रावलायनानै हेपि निउ इयार होनदोब्रा हेपि निउ इयार आइ खाना जानाया बिदि जायो जोदोबदोबनो आयौ खामानि गैथारा माथो बिसोरलाय हेपि निउ इयार आइ लाभ इउ ओमफ्राय नों खेबबाय आया जों जाखायाबा खाबा ए माबा जौगाहराखै लोंनायाबो लाजायासै रायलायनाया लोंसै एसे जामायजो बियायमोन गानजा बुन्दे फैसा मोनगोन नालाय खोथाखौनो बुंदों नोङो फैसा मोनगोन नालाय मबाइल बायनांसिगौनो मबाइल बायनांसिगौ दलिनारि ने सानफ्रोम खालामबावाखैसो बालाव खाना जाबा लिंहरा बेखौ थैनोबो लिंहरालै मा गैया माथो मेला गाग्ला फन्द्रथा दंनो मबाइला 15था दंनो माबायाव फिटार सानो होखागोन गेटआव मबाइला 15था दंनो बेनाव मोनजायालै बै गेटनिफ्रायनो हाबनो हाया सिंखै हाबनाय दा मोनजाया
दासो नुहादों बाबु नायबा फुरला फुरलि जागौमोन मा बन्द' खालामा जागोन सिदि Nanti ekor kasih dah. Ada lagi pusing pram. Mobil sudah, mobil jarang dalam barang. Bapak gaखोग्राफ्रा फिरफिलि गाखोग्रा हाथियाबा हाथिलांसो गस्लाखौ बिदों मोनानि गस्ला गानदे anh xin lúc này ra đi kim lúc này ra để ra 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 anh xin lúc này ra bây giờ bảo bác đi đường vàng và một khắc ra sắt xe chỉ vào được cô anh quay quay rồi trong một cuộc Bye bye, sampai jumpa di video selanjutnya. Supaya dom biar tertular ada जोंनि माबा जानाया खाना जानाया दम हौवाफोरखौ दाबो मोसाबावगासिनो बिसोरनो ओंखामबो जाथ'बावगासिनो ओमफ्राय बिदिनोथ' जों नेबाय थाला गथ' गथाय दं बयहाबो बयबो थांसिगोन उन्दुहैसिगोन बाय बाय जानाय मोनसे भिडिअ'आ दिनै बिराद गोलाव जाबाय आरो एकदम माबानायखौबो बिदिनो मोसानायखौबो एक्सट्रा होनांसिगोन जि मोसानायखौ एक्सट्रा होनानै
आरो आं केमेरा स्टेन्डखौ बहननानै होदोंमोन